हेम्सपियर आरो यर्कशायर रोखोमनि अमा फिसिनानै जाफुंसार जानो हादों सानसुमा नार्जारिया। खुलुमबाय, आं प्रिया सुस्मिता बसुमतारी BMN निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। 100निबो बारा अमा फिसिनानै बोसोराव 10 लाखनिबो बारा रां आरजिनो हादों बर'नि सासे राफोद फालांगिरि सानसुमा नार्जारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं दुनाबारि गामिनि थागिबि सानसुमा नार्जारिया हेम्सपियर आरो यर्कशायर रोखोमनि अमा फिसिनाय फालांगि खालामनानै जाफुंसार जानो हादों। नोंथांनि सिनायथि। आंनि मुङा श्री सानसुमा नार्जारि, विलेज नाम्बार 2 दुनाबारि, PO बेंटल, डिस्ट्रिक्ट चिरां। नोंथाङा नैबे गोबां गोदोसोनाय जायगायाव थानायब्लाबो अमा फिसिनायाव जों नोंथांखौ गोबां मैखोम जानानै थानाय नुदों। बिनि बेलायावहाय माने खस्थ' जेखौ परिश्रम खालामो बे माने बेनिफिट दं। माने परिश्रम खालामो जेरैबायदि इनकाम जादों माने बेवहाय खामानि इंगेज जानानै दं। माबेसे अमा फिसिनानै दं नोंथाङा? दा टटेल 108 माबायदि खस्थ' मोनदों? खस्थ'थ' एसेबां खस्थ' गैया, 2 टाइम माने खस्थ'। फुङाव खेबसे, बेलासियाव खेबसे। मा रोखोमनि अमाफोर दं? आंनि फार्मावहाय दङ दा हेम्पशायर, यर्कशायर दं। बे मोननै जाथिनि अमा दं। नोंथाङा जागायजेननायनिफ्राय माबायदि खालामजेनामोन? आंथ' जागायजेननायनिफ्राय स्टार्टिङाव 10थानिफ्राय स्टार्टिं खालामदों, माने लकेलनिफ्राय खालामदोंमोन। खिन्थु लकेलावहाय बेनिफिट खालामनो हायिलाय माने दा कमार्शियेल माबायावहाय मावनाय जाबाय आरोना। बेसेबांसो रांनिफ्राय जागायजेनामोन? बेयाव 1.5-2 लाखनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन। दायो नोंथाङा बेसेबांसो रांनि अमा दोननो हादों? दा बर्थमानथ' 10-12 लाखसोनि बिलुआव दं आरोना। दा नोंथाङा अमाखौ बबे जायगायाव लांनानै फानहैनाय जायो? दा आङो माने गुवाहाटियावहाय लाङो, बर'नि हाट होननाय जायगायाव। जिहेतु जोंनि लाइमोनफ्रा गोबां ओरैनो बेखार जानानै दं, दा नोंथांमोनबायदि अमा फिसिनाय बा गुबुन हाबाफारियाव जोंनि बर' लाइमोनफोरखौ नांथाबनानै थानो थाखाय नोंथाङा मा इनकारेज खालामो? दानि गोदोसोनानै थानाय लाइमोनफोरखौ माने इनकारेजआ बेनोदि माने जि बुस्थुखौ मावोब्ला माने परिश्रम आरो खस्थ' नङा बाला साननानैहाय खामानिखौ मावोब्ला माने गासैबो खामानिया साक्सेस जायो आरोना। बेनिखायनो मावजेननायाव स्टार्टिङाव माने फिसानिफ्राय मावनांगौ। फिसानिफ्राय मावनानै जेब्ला गासैखौबो आइडिया ट्रेनिंखौ मोनो अब्ला गासैबो माने फार्मफ्रावहाय जिखुनु खामानिखौ फेदेरलांनो हायो आरोना। बोसोराव खनबेसे फानो? बोसोराव आं बिदिनो बेदरनि थाखायहाय मिट पार्पासावहाय बोसोराव खेबनै फाननाय जायो, 6 मास। इयारलि इनकामा बेसेबां? इयारलि इनकामाथ' मा होनबावनो माने 130-40% जायो आरोना। बबे समनिफ्राय बा बेसे बोसोर जाखो बे खामानि मावनायाथ' आङो 2019निफ्राय स्टार्ट खालामदों। माने स्टार्टिङाव फिसा खामानिखौ मावदोंमोन आरोना। मावै माने गासैखौबो आइडियाखौ मोननायनिफ्राय आं दा माने गेदेरसिन माने खामानिखौ आवगायलांगासिनो दं। जिहेतु जोङो दायो बिटिआर सरकारखौ गोबां अमा फिसिनायानो होन गुबुन बिथिङाव जोङो हेफाजाब होनायखौ, रांनि मदद होनानै जोङो हेफाजाब होनायखौ जोङो नुनो मोनदों। दा नोंथांनि बेलायाव सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर? दा सरकारनि बेलायावथ' आं दिनैसिम जेबो अनसुंथाइ मोनथ'वाखै। दा मोनोब्लाथ' साबसिन, माने दानि गोदोसोनाय लाइमोनफोरखौहाय माने साबसिन थुलुंगा होनो हागोन। जुदि नोंथाङा सरकारनिफ्राय हेफाजाब मोनोब्ला नोंथांनि खामानि मावनायखौ माबायदि मावगोन आसा खालामो? दा सरकारनिफ्राय हेफाजाब मोनोब्ला बेनोदि माने दा जेसेबांसिम माने ओरैनो 100थासो फिसिनायाव हयथ' आं 300-400सो खालामनो हागोन, बेखौ आसा खालामो आरो बांसिन। लाइमोनफोरखौ बेबायदि खामानि फोरोंनायनि माबा सुबिदाफोर नोंथांनाव दं नामा? दा लाइमोनफोरखौ फोरोंनायनि सुबिदा बेनो, जुदि इनकारेज लायोबा माने फोरोंनो हागोन मावनायनि गेजेरजों। नोंथांनि अमाखौ सोरबाबो जुदि लांनो लुबैयोब्ला बोरै मोननो हागोन? दा अमाखौ लांनो लुबैयोब्ला कन्टेक्ट नाम्बार मोनगोन, कन्टेक्ट नाम्बारजोंहाय जगाजग खालामनो हागोन आरो। गोसोआव दं नामा? नाम्बाराथ' गोसोआव दङ, 9864729678। ओरैनो नोंथाङा बेसेबांसो फरायनानै बेफोरबायदि हाबाफारिखौ मावनाय जादों? दा आङो PO सेकेन्ड इयारसिमल' फरायदों, ओमफ्राय दा बेनिफ्राय आं नोंथाङा बहाबाफोर ट्रेनिंफोर लानाय जादोंमोन नामा? ट्रेनिंथ' माने ट्रेनिं लायैनि सिगां आं माने अमाखौ सिगांनो फिसिबोदों। थेवबो आं माने ट्रेनिंखौ माने सार्टिफिकेटनि थाखाय माने लाहैनाय जादों आरो RCT थ्रुयै।